Jotono khulumka balaina hambai bebaknono thangnai Durga Puja tai Kali Puja naruk sawi hambai khaga hamya paro tai phai tongnai bisi 2022 abati mas kanini yaklono sopainai abon bagai ba advance narakna hamjakma hambai farsoga tini chang IPF party ni ongai nangkukma kaisa press meet khlainani nangka tamni bagai hamba chang thangnai 2009 ni simina party IPF ni ongai Delhi o chang অবস্থান গণ অবস্থান খালাইও সিটিং ডেমনস্ট্রেশন আবহাই প্রোগ্রাম রকম খালাইও তাই ডেপুটেশন রো ফিয়াবা 2019 তাই 2020 করোনা ভাইরাস বেলাই বাংমানি বাগै जों थांमानलिया फेताख्लाय 2021 जों हाय दिल्लीआव जों गोबां खुख्लाय जों अभियान खालायनाय आबो अनेक मास सकांना जोंनि IPF पार्टीनि बायदि डिसिसन ना हाजा आ डिसिसन जों दिनै साख्लायना थाङै दङ दिनै IPF पार्टीनि अनगायै 150 থেকে 200 जना जों हाय दंनाय 14 तारिख नभेम्बर 2021 जों दिल्लीआव थांनाय दिनै डिमान्ड टिपारलेन्ड रोखसावै जों टिपारलेन्ड रोखसावै दिल्लीआव थांगै दिल्लीनि जे प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार डोनार मिनिस्टार tai kini tiprasa अर्थात बुकुं बारनि बागै नेकल थांनाय मिनिस्टार ब्रागना जों कयमं ब्लाइ रनाय मेमोरेन्डाम रनाय हाबंखा जों हाय दंनाय 14 तारिखआव जয়েন্টলি IPF तिप्रामथा हायकेबा आलादा टिपारलेन्ड हामजागै थांनाय कोनो संगठन बा कोनो राजनैतिक बदल बरक मिलै जয়েন্টলি मुभमेन्ट थांनाय बागै साख्लायनि खायसा नौके तिप्रामथा बायदि थांनाय ना नौनि नौदि थांनाय चिनि IPF पार्टी रक जों सिगाङावनो डिसिसन नाखा जों टिपारलेन्ड नांगौ अ हाथाय दखनो मोथांनानि बागै आबोनि बागै टिपारलेन्ड हमजागै दंनाय कोनो पार्टी कोनो NGOs बा इन्डिभिजुअल्स बर बाय थांसा ख्लायाखै जों दिल्लीआव ताख्लाय मेमोरेन्डाम बरनाय ताइ जयेन्ट मुभमेन्ट बख्लायनाय आबहायनाय डिसिसन नाहमान रसावैनो जों थानायाव मिटिं बख्लायनायखा आबहाय तिप्रामथाबो प्रेजेन्ट नंखा तिप्राहाबो प्रेजेन्ट नंखा NGOs रक प्रेजेन्ट नंखा ते इन्डिभिजुअल्स रक प्रेजेन्ट नंखा गोबां मानो बरक प्रेजेन्ट हंगै कक्चाब लेखा जों अहाथाय दखानि बागै जों जয়েন্টলি मुभमेन्ट टिपारलेन्ड बागै खायना नांगौ जों जेहेतु IPF आर्टिकेल 2 एवं 3 दाराना रोखसावै आलादा राज्य सानै दङ तिप्रामथा रकबो आर्टिकेल 3 ना रोखसावै आलादा राज्य सानो आबहाय बरक सिमुं साइमान बिसोरनि जों सिका आबोनि बागै बरकबो दिल्लीआव थांगै मुभमेन्ट खालायनायनि बागै वानसुका बरकबो शिड्युल सनामका 14 तारिखआव आबोनि बागै जों थानसा खालायनो ताख्लाय एग्रिकाइननो जों IPF तिप्रामथा हायके जे लाइक माइन्डेड बा आलादा राज्यनो हामजागै दंनाय टिपारलेन्ड हामजागै दंनाय बरक मिलुयाखै जों बायबाक्सा मुभमेन्ट खालायनायनि बागै जों वानसुक मनो वानसुक सार मुभमेन्ट खालायनो सिमी आलादा राज्य सानै तिप्रासना थानजा खालायनायनि पक्षआव दङ एबं थानजा खालायनायनि बागैनो संग्राम खालायफैगा खालायनाय दङ एबं बोसखांबो खालायखांनाय किन्तु इलेक्शननि बेपाराव गाय आबो हयतो जों साबोबाय आलाय देवनो हंगिया आबो ताकसुक जरा हात सातो गिया बा साइमान्या आबो जरा दंखान नखला साजाकनाय जों IPF किनि अक्रा रक सालायमान यागुलो बा कोनो पार्टी बाय सालायमान यागुलो साबोबाय जों आलाय देवनो हंगिया जबुसानो आबो ओला साजाकनाय सासे सुमु MC बा नगर पञ्चायत कुमा जागोन खालि अमेरन्दानो IPF निफ्राय खरा बोसोर थाना जों 150 থেকে 200 जना जों मुभमेन्ट खालामनो बागै रेडि जादों नौनि